गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय लोगोसे जोंनि देरहासार नार्जारि जा इउटुब चेनेल आरो फंबाय देरहासार नार्जारि फंबायानो देंखोखौ होदों फंबायानो लिरदों आरो बिथांनिनो माने बिथाङानो बेखौ दिहुनदों बड'लेण्ड रायजो आरो बेवहाय आंखौ दिथागिरि महरै लिंहरदों गोजोननाय मोनदों आरो मोजाङै जागोन नोंथांमोनजों बयबो अनसायजागोन बेखौ आं मिजिंथिदों ओरैनो बियो मोनसे बैसागु फक जायखौनाखि जों खुगा मेथाइ होनना बुङो बेवहाय माने सासेया सासेखौ माने मुं सोलायनाय दा बेवहाय आरो सेंग्रा सिख्लानि जानाखि सानैबो गामि गंसेनिनो बिथांमोना सैलायथारा जिहेथु खिन्थु बिथाङा बिथांनि गोरोन्थिखौ बुंनो थाङोब्ला बिनि गोरोन्थिखौबो बे मिथियो माने गोरोन्थिखौ आसि थुलायनाय आरोखि बे बाथ्राखौ बेवहाय बेरखांनाय नुनो मोनगोन मोनसे फक आरो कमेडि मिउजिक भिडिअ जागोन बेयो आसा मोजां जागोन होननानै आरोखि बेवहायथ' गोबां दङ जोंहा जाय फंबायखौ जोङो केन्डेला होननानै बुङो बयबो मोनथियो आरो लाइथुन फंबाय दङ बिनिफ्राय आंबो एसे थाबाय आरो जोंहा मेन गाहाय फावगिरि हिसाबै दसरत फंबाय आरो करिश्मा एक्ट्रिस आरो माखासे बिनानावमोन दङ गोबां दं आरो देंखोगिरि बिथांमोनाबो नुजागोन बे मिउजिक भिडिअ'आव आरो रायजो राजाफ्राबो थाबाय रायजो राजाफोरखौबो नांगौ हिसाबै थागोन आरो बेखिनिया दानि जुगावथ' जेनेबा फक होनबाथ' मोजां मोनखायो बयबो आरो आसा फारिदों फक हिसाबै मोजां मोनगोन मोनसे खुगा मेथाइ मिउजिक भिडिअ हिसाबै रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन बेखौ मिजिंथिदों आरोखि जायगायाथ' जिहेथु बियो मोनसे गामियारि माने सेंग्रा सिख्लानिनो काहिनि नालाय ओंखायनो जों गामिजों सोमोन्दो थानाय हिसाबै गामियावनो जों लानाय जागोन बिनि साखाथि फाखाथि एसे जों ओरै भुटान रायजोनि एसे साखाथियावबो थांनायनि मिजिंथिदों बेफोरावबो जों लाहैनाय जागोन आरोखि खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दिनै जोङो D.U.K Productionजों दिहुनजानाय बड'लेण्ड रायजोनि मिउजिक भिडिअखौ जोङो दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो फोजोबबाय बेनिफ्राय दा जोङो शुटिंनि थाखाय रेडि जाबाय आङो बुंनो सानगोन बेखौनो गासैबो जेन रायजो राजाफोरा बे भिडिअखौ अनसायगोन आरो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो सापर्ट मोनगोन आरो रायजो राजाफोरजों माने बाख्नायजाथावना मोनसे मिउजिक भिडिअ जागोन होननानै आं आसा खालामो मानो होननानै बुंनो थाङोब्ला बेयो कनसेप्टआ जोंना जोबोर मोजां माने सासे मानसिया गावनि गोरोन्थिखौल' बुंनो थाङो माने गावनि गोरोन्थिखौ दोननानै मालायनि गोरोन्थिखौल' बुंनो थाङो थ' बेयाव एक्टराबो बेखौ माने एक्ट्रिसनि गोरोन्थिखौ दिहुननानै होगोन आरो एक्ट्रिसाबो एक्टरनिखौ दिहुननानै होगोन बेबायदि आरो कनसेप्टआ आङो बे प्रजेक्टआव खामानि मावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आङो D.U.K Productionनि प्रडिउसार देरहासार नार्जारिखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो साबायखर बावहरो बेयाव आंनिया सासे गामिनि सिम्पोल सिख्ला बे गामिनिनो स्ट'रि जाजोबगोन बेनिफ्राय बिदिनो दानि जुगाव जेरैबायदि सिख्लाफोरा बेरायनानै मानानै मोजां मोनो बेफोरबायदि आरो आंना बे जागोन केरेक्टारा जोङो D.U.K Production चेनेलनि गेजेरजों जोङो माखासे सर्ट फिल्म लाबोदोंमोन लोगोसे दिनै जोङो मोनसे सानखांनाय फैदों D.U.K Productionनिफ्राय मोनसे मिउजिक भिडिअ लाबोनो होननानै दिनै बिनि शुटिंखौ जोङो नैबे आंनि न'आवनो दिनै बे बैसागु खुगा मेथाइ बड'लेण्ड रायजोनि मेथाइनि शुटिंखौ दिनैनिफ्राय जों जागायनो आखायाव लाबाय थारैनो आङो सानो रायजो राजाफ्रा गासैबो अनसायगोन बे आंनि मिउजिक भिडिअखौ आङो बे मेथाइखौ आंनो गोसोखांनानै लिरदोंमोन सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला सैलायथारि जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाय बायदि जेनेबा सिख्लायाबो गाज्रि आखुनि सेंग्रायाबो गाज्रि आखुनि सानैजों दुसिलायनाय बायदि थासारिखौ लानानै आङो बे मेथाइखौ लिरदों जोङो बाजै प्रतिमाजों आंजों रोजाबदोंमोन बेखौ आदा हरेन उजिर बिथांनि हेफाजाबाव बिथाङानो रांखौ गारदोंमोन जेनेबा बे मेथाइखौ दिहुननायाव लोगोसे मिउजिकखौ होदोंमोन हरिचर स्वर्गियारि आदाया जोङो बे मेथाइखौ थांनाय 2017-18नि गेजेरावनो जों दिहुनदोंमोन नाथाय मेथाइखौ जोङो एसे दोनथ'नानै जों ओरैनो दोनथ'बाय थादोंमोन दिनै जोङो नैबे 2023 मायथाइनि बैसागुनि सिगां जोङो दिहुननो थाखाय जों आखायाव लाबाय नोंथांमोना नैबे जोंनि बैसागु मिउजिक भिडिअखौ 20 मार्चनि सिगाङावनो नोंथांमोना देरहासार नार्जारि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन जोंनि प्रडाक्सननि नामा D.U.K Production जोंहा मोनसे इउटुब चेनेल दंखायो थेवबो आङो नैबे मिउजिक भिडिअखौ देरहासार नार्जारि इउटुब चेनेलावसो हगारनाय जागोन नोंथांमोना जेब्ला
हगारो अब्लानो आंनि बे इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। लोगोसे नोंथांमोना आंनि देरहासार नार्जारि इउटुब चेनेलखौबो अनसायगोन, लोगोसे D.U.K प्रडाक्सन इउटुब चेनेलखौबो अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय। लोगोसे दिनैनि बे जोंनि D.U.K प्रडाक्सननि दैदेननाय बड'लेण्ड रायजोनि शुटिं लानाय समाव जोंजों महरगिरि महरै फाव खालामफैनाय बा दिथागिरि महरै दिथा होफैनाय आदा प्रबिन बर', लोगोसे दसरत बर', करिश्मा बर', केन्देला जयसिं, लाइथुन, गुगुल बाबा बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। बिथांमोना आंनो दान्दिसेब्लाबो सम होनानै नैबे शुटिंखौ जाफुंसार खालामनायाव मदद होगोन। लोगोसे जा सुदेम सना रामसियारिनि फंबाय बिदा थाजिम रामसियारि बिथाङाबो जोंनि नैबे शुटिंआव केमेरा खेबगिरि महरै बाहागो लागोन। बिथांखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। लोगोसे आंनि नैबे मिउजिक भिडिअ'आव बाहागो लागिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर। लोगोसे आंनि नैबे मिउजिक भिडिअ'खौ साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना अनसायगोनखौ आं मिजिंथिहरबाय।